गासैबो माहारियारि आफाद पलिटिकल पार्टीनि मोनसे आवाज मोनसे सिद्धांत मोनसे डिसिसन बयबो जातीयताबादनि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामनो आरो जातीयताबादनि थाखाय इउनाइटेडलि फाइट खालामनो थाखाय दिनै माहारियारि आफाद पलिटिकल पार्टी बयबो एखे सिद्धांत एखे आवाज दिनै दैखांदों आरो बेखौ जोङो गोजोननाय मोनदों आरो बेखौ जों वेलकाम खालामदों। दा बेखायनो दिनै जोङो बेयाव गासैनिबो नुजाथिनायाव हांख्रायनायाव जिखिनि डिसिसन लाबाय बे डिसिसनखौ जोङो 11 तारिखआव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो 11टा बाजियाव आसामनि स्टेट इलेक्शन कमिशननि गेजेरजों भारतनि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जों मेमोरेन्डाम हरगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो हांख्रायनाय बायदि जिहेतु जोङो बे 6 दानाव जि बिसायख'थि आय'गा थांनाय 1 जानुवारिनिफ्राय आसामनि बिधानसभा आरो लकसभा दाफामनायनि जे खामानि मावदों बेखौ नोजोर बोनानै 7 जानुवारि 2023आवनो गासै माहारियारि आफाद राजखान्थि गौथुमफोरखौ जों हांख्रायदोंमोन काजलगाव चिराङाव आरो बेयाव सावरायनाय जादों। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सुप्रिम कर्ट अफ इन्डियायाव 3 एप्रिल 2023आव जोङो रिट पिटिशन इन्टारलिगेटरी एप्लिकेशन जों फाइल खालामदों आरो बे रिट पिटिशन बायदियै 11 जुलाइ आरो 2 मेआव हियारिं जादों आर्गुमेन्ट जादों आरो भारतनि बिसायख'थि आयोग इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आसाम सरकार भारत सरकार को पार्टी रेस्पन्डेन्ट पार्टी खालामनानै बिथांमोननो नटिस अर्डार जारि खालामदों जे बिनि सायाव कमिशन भारत सरकार आसाम सरकारा सुप्रिम कर्टआव फैनानै बिनि सायाव गावबा गावनि रिप्रेजेन्टेशनखौ होनांगौ आरो बे नटिसखौ बिथांमोना मोनदों आरो दिनै 20 तारिख जुन बे ड्राफ्ट खसराया दिनै ओंखारबाय आरो ओंखारनायनि उनाव जों नुबाय जे जों दाबि होनाय क'क्राझार लकसभा समष्टिखौ एसटि लाखिनांगौ बिटिआरआव समष्टिखौ बांहोनांगौ दिनै 15टा समष्टि जों मोननो हादों। बे मोननै जि जोंनि दाबिमोन बेखौ कमिशना मानिना लानायनि थाखाय जों कमिशनखौ धन्यबाद बावदों। फारसेथिं जोङो दाबिनाय बायदि उदालगुरि लकसभा समष्टिखौ जोंखौ बन्चित खालामदों बेखौ बिथांमोना दरं लकसभा मुं होनानै बिटिआर आरो नन बिटिआर दाजाबनानै समष्टि दादों लकसभा बेखौ जों मानिनानै लायाखै आरो दिनै जों स्ट्रंलि बेखौ रिएक्शन खालामदों। बिटिआरआव 6टा विधानसभा समष्टिखौ एसटि रिजार्भ खालामदों किन्तु जों दाबि होदोंमोन जे बे 10टा जानांगौ बेयो बांनांगौ किन्तु आसामाव गोबां एसटि रिजार्भेशन खालामनाय जादों बिटिआरआव बांहोआखै बिनि सायावबो जों खुद्रिनाय आरो दुखु मोननाय आरो बेखौ जोङो रिएक्शनखौ होदों। फारसेथिं आसामनि गुबुन गुबुन समष्टि गहपुर सथिया ढेकियाजुलि जोंहा डिफु बा मरिगाव बा गुबुन गुबुन माने विधानसभा समष्टियाव बर'खौ बोफ्लेनानै बर'खौ माइनरिटी खालामनानै माने जोंनि जि राजनीतिक अधिकार जोंनि जि प्रभुत्वखौ माने बेखौ माने डेमेज खालामनानै बिथांमोना भाग भाग गुबुन गुबुन समष्टियाव राननानै होदों बिनि थाखायबो जोङो स्ट्रंलि रिएक्शन खालामदों आरो बे गासैबोखौबो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै बर'नि माहारियारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद आबोफ हारिमु आफाद कलेज टिचार एसोसिएशन प्राइमारि टिचार एसोसिएशन एक्स एनडिएफबि फराम आरो जेसेबां दङ मोन 13 माने माहारियारि आफादफोर आरो लोगोसेनो बर'नि बिटिआरनि मैखोम पलिटिकल रिजनेल जि पार्टी दङ इउपिपिएल आरो बिपिएफ बिनि मिरुनि गासैबो दैदेनगिरि जायफोर बिथांमोना रिप्रेजेन्टेशन हिसाबै फैदों बिथांमोना दिनै बाहागो लादों आरो जोंनि जि मोनसे दाबि दङमोन जोंनि जि मोनसे एजेन्डा दङमोन माहारिबाद माहारिनि थामोनथा रैखाथि राजखान्थियारि जि मोनथाय बिटिआरनि राजखान्थियारि जि 6 सिडिउलनि जि स्टेटासनि मर्यादा संबिधानिक जि अधिकार बेखौ स्टेटासखौ लाखिनांगौ आरो बिटिआरआवनो मोननै पार्लियामेन्टारि समष्टि दानांगौ बे गासैबो बाथ्राफोरखौ दिनै जों प्लेस खालामदों आरो गासैबो माहारियारि आफाद पलिटिकल पार्टीनि मोनसे आवाज मोनसे सिद्धांत मोनसे डिसिसन बयबो जातीयताबादनि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामनो आरो जातीयताबादनि थाखाय इउनाइटेडलि फाइट खालामनो थाखाय दिनै माहारियारि आफाद पलिटिकल पार्टी बयबो एखे सिद्धांत एखे आवाज दिनै दैखांदों आरो बेखौ जोङो गोजोननाय मोनदों आरो बेखौ जों वेलकाम खालामदों। दा बेखायनो दिनै जोङो बेयाव गासैनिबो नुजाथिनायाव हांख्रायनायाव जिखिनि डिसिसन लाबाय बे डिसिसनखौ जोङो 11 तारिखआव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो 11टा बाजियाव आसामनि स्टेट इलेक्शन कमिशननि गेजेरजों भारतनि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जों मेमोरेन्डाम हरगोन आरो जोंनि मूल दाबिया जाबाय जे उदालगुरिखौ लकसभा दानांगौ क टार्मिनास मोनद' विधानसभा समष्टिखौ लानानै उदालगुरि लकसभा
2 नम्बराव एसटी समष्टिखौ बिटिआरआव बारायनांगौ आरो रिजार्भेशनखौ बारायनांगौ आरो थामथियाव जाबाय आसामनि समष्टिफोराव बोफ्लेनानै बायफ्लेहोनानै बेखौ माने डिसरिगार्ड खालामनाय डिसमेन्टेल खालामनायखौ गथा दोननानै जोंनि राजनीतिक भबिष्यतखौ जोङो थिक खालामनांगौ आरो बेखायनो जोङो बुंदों जे बिएसि एकर्ड बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्ड आरो फारसेथिं एबसुनि बड'फानि जि सोमावसारनाय 6 बोसोरनि बिएलटि आन्दलन एनडिपि आन्दलन बे गासैनिबो जि जोंनि सेक्रिफाइस जोंनि मुंख्लंनि जि बेसेनखौ बिथा खालामनानै राजनीतिक भबिष्यतखौ जोङो थिक खालामनांगोन कारण बेयो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि प्रसेस बे जाबाय मोनसे कन्स्टिटिउशनेल डेमोक्रेटिक मोनसे प्रसेस आरो बेयाव बयबो जोंनि प्रिन्सिपाल जोंनि प्रफेसर जोंनि इन्टेलेक्चुवेल्स बिथांमोना दिनै बाहागो लादों कारण बे कन्स्टिटिउशनेल प्रभिजनखौ जोङो मोननांगोन आरो राजनीतिक भाबै जों जिहेतु जोङो जुदि अधिकारखौ मोनाब्ला जोंनि बर' हारिनि भबिष्यतआ सोरबाया आहमनि माने भबिष्यतनि बाथ्रा सानदों सोरबा आसामनि असमिया खिलन्जियानि बाथ्रा बुंदों बर'नि अधिकारनि बर'नि राजनीतिक भबिष्यतनि बर'नि पलिटिकल राइट्स एन्ड प्रिभिलेजनि सेल्फ डिटारमिनेशननि थाखाय बड'लेण्ड आन्दलन जादोंमोन बिनि भबिष्यतनि बाथ्राखौ जों बयबो साननांगोन आरो बे बाथ्राखौनो बयबो आबेगिक भाबै खोब लजिकेलि खोब आर्गुमेन्ट आरो खोब जोंनि जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेजनि बाथ्राखौ बयबो प्लेस खालामदों आरो बेखौनो बिथा खालामनानै एबसुआ बयनिबो मददजों जइन्ट मेमरेन्डाम जों होगोन आलादा आलादा बै मेमरेन्डाम होगोन आरो जिखि जेराव मेमरेन्डाम होआ मानो मोनसेल' स्पिरिट जागोन आरो बे बाथ्राखौबो जों दिनै आपिल खालामदों जे डिलिमिटेशनखौ लानानै जोंनि गेजेराव जाहाथे बाद बिबाद थाया जोंनि गेजेराव जाहाथे हाब्रु सारलायनाय जाया जोंनि गेजेराव सोरखौबा जाहाथे बेबायदि रायलायलायनाय नांलाय खमलाया जाहाथे दिनैनिफ्राय फैया आरो बेखायनो जोङो जातिनि सार्थआव माने अलखदनि समाव खौसे जानायनि जि मोनसे नेरसोन दिनै जों बेखौ बेयाव मोननो हादों आरो खौसेथिखौ बिथा खालामनानैनो गासैबो पलिटिकेल सार्थखौ मोनसे जायगायाव दोनथ'नानै दिनै बयबो जातिनि सार्थआव दिनै गसंनायखौ जोङो गोजोननाय मोनदों आङो गासै बर' माहारिखौ बे खौसेथिनि जे मोनसे प्रसेस बेयाव बयखौ बाहागो लानो खावलायबाय जायफोर आफादफोरा दिनै बाहागो लाबाय बयखौबो आङो धन्यबाद जासिदों